Hi guys, गिबियावनो आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय थाबाय। दिनैनि भिडिअ'नो जाहैगोन माने आंनि बिनानावमोनहा आंखौ देलायहोगोन आरो बिनानावमोनहा आंखौ माबायदि देलायहोगोन बेखौ नायलांदो नोंथांमोनहा। दे बिदिबा भिडिअ'खौ स्टार्ट खालामदिनि। स्टार्ट खालामबाय जोंहा। दे। आइ देलाय फागो साबोयो। आयु साजोब्बाय आंखौ हाला। दे मोजां खाना। खानायखौबो खावनै खालायगोन नो। गैलालै जबाय बियो खानाया लुमाराबो मोनसे गिदिर मोनसे फिसा फिसाजों सासिखौनो बोराय आयदै साजोब्बाय दे जाबाय मना जाबाय एफा खानाङा आयदै थुनसै आं नोंसोरजों खोनाया खान्दानानै दे ओरैबायदि देलायहोबाय आंखौ आयदै आं खानायखौ हाला आयदै सासेना जाबाय दे सासे मोनबाय बानायदो बाबरे आंनि खानाया अयथासार सायो एडभेन्ट होबावसिगोनलै दे जाबाय इसो जाबायानो आयुबार लिपस्टिक फुनसिगोन दे जोंहा दे Panen lang sabi di tiap nang sabi itu sabi tiap nang tiba apa macam ni lalu luar kita kau luar kita yo ke serasa ni ay nang mana ada pilih panen sedap macamku mata guys orang apa semua lain ya, dia lain di lain aku. Aduh, dihom. Bener rom tu lain. Rom tu ni. Terus, jom terus. Terus. Pilihnya kamu yang kemana sih dia? Dah baik. Kiri punan ni apa sih? Tahu ada? Aku ini. Kalau rambut nama. Jadi kemarin so kemarin aku. Aku kemarin sih. Siapa ada? Ini kemana? Ini kemana? Dia lagi kembali nanti mana baju dia lagi ketahui. Istimewa lain, maju pernah dong. Dia lagi nubrang gosek. Eses. Dia lagi dia. Nenek, tanah ada beda najar sana ibu. Dia lagi berapa nih? Ayo, dai. Abang, bapak tiba-tiba kalah mana? Bidi kalah mana? Ayo, sampai dia kata itu. Nelai, kamu kan yang mana kamu tu? Ada sampai dia, ada sampai dia. Mana nuka? Di, sampai kau suka mana ni sih? Sampai dah, ada sampai dia, ada. Mau dia lagi kata, sampai dia, ada sampai. Dia kan ni nama. Lepas kat sini dah. Nah, besar ni mama nang lelai betul. Ibu suruh dia lelai ni.
मा नांलायलायो नोंसोरलाय जाबाय दे आगारदो सासे बिदि खालामबा मोजां मोना सासे बिदि खालामबा मोजां मोना जाबाय आगारदो दे जाबाय दे आगारदो दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन थ' नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय